चिरां जिल्लानि बामोनगावनि समाज सिबियारि जिसया समफ्रामारिनि बाख्नायथाव हाबा। गोरिबनि दुखुखौ नुनानै थानो हायाखै जिसया समफ्रामारिया। चिरां जिल्लानि बालाझारनि थागिबि भारत समफ्रामारिनि फिसाज्ला फुलेश्वर समफ्रामारि थांनाय माखासे साननिफ्रायनो गोब्राब बेरामाव भुगिनांनानै दं। गोरिब नखर रां रुफा गैयैनि थाखाय मोजां देहा फाहामसालियाव लांनो हायैनि थाखाय दुखु फोरमायदों भारत समफ्रामारिया। बिथांनि दुखु दाहाखौ लोगोसे गोब्राब बेरामाव गोग्लैना भुगिनांनाय फुलेश्वर समफ्रामारिखौ कक्राझार मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव फैना खौरां लाफैनायजों साफ्रोम सुबुंफोरखौ राङारि अनसुंथाइ हरनो गुरैयै खावलायदों समाज सिबियारि जिसया समफ्रामारिया। एकाउन्ट नं 403771202997 IFSC SBIN 000169440 मबाइल नं 8822843275। माखासे जोंनि बिथिङावबो नोंथाङा गोबां दुखुथिया सुबुंफोरखौ सहाय खालामनाय जायनि थाखाय एसे आवगायबोबाय। मा फिलिं खालामदों, मा फोरमायनो सानो? गिबियावनो नैबे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो हामलायथिनायखौ आं जासिग्रोनाय थाबाय। खोथाया जादों जाहैबाय दिनै सासे 15 बोसोरनि गथ' फुलेश्वर समफ्रामारि बिथाङा दिनै मोनसे हालोदाव दिनै गोबां भुगिनानै दङ। बिनि थाखायनो दिनै आङो दहाय जेब्लानाखि आं सिखारनाय सम जादोंमोन बे समाव बिनिनो गारजेन बिफा बिथाङा दिनै आंखौ लोगो लानानै रायलायबाय, सावरायबाय। रायलायखांनायनि उनाव आं बिथांजों सोंदों अबे जायगानिमोन आदैया आरो मा खालामो, बबाव थायो। सम्पूर्ण खोथाखौ खोन्थाजोबखांनायनि उनाव गोसोआव आं बिराद दुखु मोनदों। दिनै बिथांनि उन सिगां रावबो गैया, खालि गावसोर सानै बिफा आरो गाव आरो फिसा सानैजोंल' थायो, बेबो मालायनि न'आव आरो मालायनि हायाव। दिनै बेफोरबायदिखौ आं खोनानानै आं बिराद दुखु मोनदों। दिनै आङो बिथांखौ बुंदों जे नोंनि फुलेश्वर समफ्रामारि बिथां फंबाया अबाव दं होननानै खोन्थाबाय। क'क्राझार मेडिकेल कलेजाव दङ होननानै। दिनै आङो आंनि जि सेंग्राफोर टिम्स बिथांमोनखौ लानानै आं दा फैबाय आरो फैनानै नुफैबाय बिथांनि हालोदा बिराद गाज्रि आरो दासो देरफुनाय गथ'। बिनि थाखायनो आङो मोनसे सिन्था धारना खालामबाय जे बिथांखौ हानायखिनि आङो सहाय होगोन आरो सहाय होलांगोन। आरो सहाय होनायजोंल' नङा, दिनै बिथांखौ आंल' नङा, दिनै रायजो राजाफ्रा बयबो ओंखारनांगोन गावनि साननानै आरो गावनि फंबाय आरो गावनि फिसा बायदि साननानै दिनै ओंखारबोनांगोन। बे खामानिया सासे आरो सानैनि थाखायल' नङा, हायोब्ला हाजार हाजार मानसियानो दिनै मावनो हायो। मानसि मावनो हायि जेबो गैया। दिनै आङो बेखौनो खावलायनो सानदों। दिनै आं जाखिनि हायो बेखौ आं अनसुंथाइ होनो दिनै आं आवगायदों। खिन्थु दिनै आं रायजो राजाखौ आं बेखौनो खावलायदों दे बिथांमोनाबो जाखिनि हायो थाइसे थाइनैब्लाबो बिथांमोनाबो अननानै अनसुंथाइ होदो, जाहाथे बिथांनि जि 15 बोसोर बैसोनि दासो देरफुनाय बियो फरायनायाव आरो जौगाथायाव जाहाथे बिथाङा सानसे समाव बेफोरबायदि मोजां खामानियाव फैनानै बा मोजां हामनायखौ मोननानै जाहाथे जाथिनि थाखाय हारिनि थाखाय बिथाङाबो बेबायदि हालोदाव थानायखौ गोसोखांनायनि उनाव जाहाथे बिथाङाबो सासे मानसि सिबियारि, समाज सिबियारि सासे जानो थाङो, बेखौ आं लुबैयो। आरो दिनै बिथांनि फादारा फोरमायनाय बायदिब्ला बिथाङा दिनै हाजिरा मावनानै जायो, 400 थाखा हाजिरा। दिनै बिथाङा गावनि फिसालानियावसो बाहायनो ना गावनि जानायखौसो बाहायनो ना गावनि थानायनि थाखायसो बे सिन्था खालामनो। बेनि थाखायनो आं खावलायदों दिनै रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय, दिनै आंनि मोखांखौ नायामालानो दिनै इसोरनि मोखांखौ नायनानै बा गथ'नि मोखांखौ नायनानै बा बिसिनि गारजेननि अबस्थाखौ नायनानै जाहाथे बिथांमोनाबो जाखिनि हायो थाइसे थाइनैब्लाबो जाहाथे बिथांमोना सहाय होयो। जाहाथे आंजों लोगोसे बेफोरबायदिखौहाय मोननानै मोजां ट्रिटमेन्ट दिनै लानानै बिथाङा जाहाथे मोजां जागोन होननानै आं सानो। आरो आं मोनसे खावलायबावनाय, दिनै जोङो गोबां जायगायाव दिनै गोबां मानसिया बेरायनाय, दिनै गोबां जायगायाव दिनै बेरायनो थाखाय गारियाव थाव सोनाय, दिनै जानाय लोंनाय बेफोरबायदियाव दिनै जोङो थाखा फैसाखौ अनासारिजों दिनै बाहायो। नाथाय दिनै सासे मानसिनि जिबनखौ बासायनो थाखाय जों दिनै थाइसे थाइनै थाखाखौ जों मानि थाखाय होनो हाया? बेखौ आङो दिनै रायजो राजानि सिगाङाव आं बेखौ सोङो। दिनै
500 थाखाया जोंनि थाखाय गिदिर नङा बबावबा क'क्राझारनिफ्राय बङाइगाव थाङोब्ला जोङो गारियाव 500 थाखा 1000 थाखानि दिनै जों थाव सोनानै थाङो दिनै सासे मानसिनि जिबनखौ बासायनो थाखाय 500 1000 थाखा बा थाइसे थाइनैखौ जों मानो होनो हाया बेखौ रायजो राजाफ्रा सिन्था खालाम दिनै बिथां जाय मानसिनि न'खराव बे समस्या जादों बिथाङासो मिथिगौ आंबो बुंनो हाया जे आंनि न'खराव आं बे समस्याया जाया दिनै सोरबायाबो बुंनो हाया जे बे समस्या आंनि न'खराव जाया मालाबानि समाव दिनै आंबो सोरबा रायजो राजाखौ बा सोरबा गिदिर गोलावफोरनि आथिं दैनायहैनांगौ जानानै फैगोन दिनै आं बेफोरबायदि खामानिखौ दिनै आङो मावनो गोसो जायो आरो मावगासिनो दङ आरो मावलांबाय थागोन बेखौ आं मानि थाखाय मावो बुंनो थाङोब्ला गोबां दङ गोबां सल'बाथा बायदि दिनै आङो सिगांनिफ्रायनो बुंबाय थाखायो दिनै आङो गोबाव समनिफ्रायनो आङो 14-15 बोसोरनिफ्राय आं गोबां खस्थ'आव आं देरबोनाय मानसि दिनै आङो गोजौ थाखोनिफ्राय आं जोनोम मोननायमोनब्ला गोजौ थाखोनिफ्राय आङो जुदि उजिनायमोनब्ला दिनै आङो बेफोरबायदि गैयै मानसिनि अबस्थाखौ बा गैयै मानसिखौ आं सहाय होनो आं माब्लाबाबो गोसो जानाय नङामोन दिनै आङो गैयै अबस्थानिफ्राय आं जोनोम मोननायखौ आं ओरैबायदि खुसिसो मोनदों जाहाथे आङो बै गैयै मानसिफोरनि जि समस्या जानाय बा गैयै मानसिफोरनि प्रब्लेमाव गोलैनाय बे प्रब्लेमाव गोलैनायखौ दिनै आङो सहाय होनो थाखाय आं दिनै गोसो जानो हादों दिनै आङो गैयै न'खरनिफ्राय आङो फैनायखौ आं जोबोद खुसि आरो गोबां मानसिफ्रा बेफोरबायदि गैयै मानसिफोर आरो बेमार आजाराव गोलैनाय मानसिफोर दिनै गोबां दङ दिनै मालाबानि समाव आंनि न' बुंलायनाय आंनाव थाङो मालाबा समाव आंनि बेक्तिगत आं दिनै सहाय होनाय हिसाबै आं मालाबानि समाव आं सहाय होजोबनोबो हाया अब्लाबो दिनै जाय आदैनि न'खर बे न'खरखौ नुनानै आरो बिनि अबस्थाखौ खोनानानै आंनि गोसोआव ओरैबायदि गाबखांनाय फैदों माने बुंनो हाया आंनि खुगानिफ्राय बे रावखौ दिनै आं बिनिखायनो खावलायदों आंनि बुंनायखौ रायजो राजाफ्रा खोनागोन आरो नुगोनबो निउसाव नुगोन बेनिखायनो थाइसे थाइनैब्लाबो बे गथ'नि 15 बोसोर सासे उन्दै गथ' बिनि लाइफखौ दानानै होनो थाखाय बिनि जि थांखि बे थांखियाव सहैनो थाखाय बिथांनो जाहाथे सहाय आरो सहायथाखौ होगोन होननानै आं रायजो राजानिसिम आसा थाबाय आरो बे खावलायनायखौ जाहाथे रायजो राजाफ्रा फेलें खालामनाय नङा होननानै आङो आसा दङ आरो जाय बिथांमोना बे अनसुंथाइ हरगोन बिथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोथायनो हागोन जाहाथे रायजो राजाफ्रा बयबो नोंसिनि सहाय होनायजों सोरबा गोसो दुंनानै आरो बिनिफ्राय बांसिन जाहाथे बेमार आजार गोबां मानसिफ्रा जाहाथे हामजानायखौ मोनो आं बेखौ खावलायनाय थाबाय रायजोनिसिम जाथाया जानायाथ' बोसोरसे बारबाय दिनै बे गथ'आ माने मोदोम बुनाय जाजेनखादोंमोन फार्स्टनिफ्रायनो दा माने आङो बै काजलगाव सिभिलावनो लाबोखादों सिगां दा लाबोनानै सिगां माने माबा खालामजोब्बाय गासैबो माने बिसोरो ब्लाड टेस्ट गासैबो खालामबाय माने पेसाब रिपर्ट बाव हायियाव आरो माने लवार आसामाव आरो माने थिनहरबावबाय हजोंनिफ्राय माने बै माने रिपर्टखौ लाबोनोसैबाय डक्टरा माने लानानै फैनानै आंनो देखायफैनानै डक्टरनो आं बे रिपर्टखौ दिन्थिफैबाय दा बुंबाय किडनि डेम माबासो माने फैबाय माने रिपर्टआव दा बेहाय जानायले डाइरेक्ट गुवाहाटियाव लांदो आरो नङाबा बरपेटा मेडिकेल कलेजाव नङाबा माने बे खाथि खाला जेरावबो हानाय नंला होननानै बुंदोंमोन आरोखि डक्टरा काजलगावनिया दा आङो दा बे गथ'निनो गार्जेन जानायलाय दिनै बे गथ'खौ आङो फाहामबाबो हायियाव दिनै आंहाथ' दिनै थानायानो आं मालायनि हायावसो थानानै दङ न'बो गैया आंहा हाबो सिखाबसेबो गैया दिनै आङो उफाय गैयिखाय दिनै नैबे बामोनगावनि दिनै आंनिनो दिनै आदैखौनो जोङो दिनै जिसु सारनाव आङो माने फैनाय जादों फैनानै आं एसे आश्रयखौ आं माने लाहैनानै दिनै बे बिथाङा दिनै आंजों माने फुरा माबानानै बेनियावनो आं ओंखाम जानानैबो फैबाय फैनानै दिनै माने आंजोंनो लोगोसे फैफाबाय लाबोफाबाय गावनि गारिजोंनो दिनै फैनानै नायफैबाय दिनै माने गथ'नि अबस्थाखौबो नायबाय माखौबो नायबाय दा माबानानै दा बेखौनो माने गावनो हाजासेखौ गावबो माने सहायखौ होनानै गावनो सिखार जाबाय दा गावबो सहाजोबिखौ दा नै माने खाथि खालानि बा दाब दाब जायगानि माने रायजो राजा बिथांमोननाव दा नै माने बे सहायखौ आङो माने एसे माने अननानै होयोबा मोजां जागौमोन आरोखि नैबेनो आंनि माने बुंनाया गामियाथ' आं थानाया दा बालाजारावनो अरिजिनाला दादगारि बेमारि नामा मा नाम बेमारि नामा बेमारिया फुलेस्वर समफ्रामारि नोंथांनि फिसाला ना औ आंनि फिसाला बेसेबां बैसोनि 15 बोसोर क्लास 9आव फरायगासिनो फुलेस्वर समफ्रामारि
ओरैनो सोरबा दैदेनगिरिफोराव थांदों नामा? औ नोंथाङा जे सहायनि थाखाय सोर सोरनाव आं फेरेंगा सारनाव थांदोंमोन फेरेंगा सारा बुंनायलाय मैया थांदोंमोन आं फैसाथ' गैथ'वा सप्तासेनिसो उनाव खबर लाफिन होनना बुंदोंमोन आं बुंबाय सार गथ'आथ' प्रेजेन्टआ माने सिरियासथार दिनै थैसो सोनांगौ होनना बुंदों डक्टरा दा आं बेनि थाखाय फैनाय जादोंमोन एसे थाबैनो खालामबा मोजां जागौमोन सार होननानै दा बुंदों दाथ' जेबो उफाय गैया जायखिया सप्तानैसोनि थानानै उनाव खबर लाफिन बिसोर बेबायदि खोथाखौ बुंदों आरोखि न'खराव सोर सोर दं? न'खरावथ' दा बुंनो थाङोबा जों बिफा फिसानो दिनै बे गथ'नि बिमाया माने बोसोरथामानो जाबाय माने दिनै एसे जग्रा जग्रि जानानै माने गावनानै दिनै गावसा गावसि जानानै माने आलदा दङ बे गथ' उन्दैसिन बिनि फंबाया बिमाजों दंफायो आरोखि दा अबाव दं खुनु खबरानो गैया जिहेतु किडनिनि पेसेन्टआ बिराद रांनि गोनांथि जायो मा खालामनो सानो रायजो राजाफोरनिसिम नोंथाङा? आङो माने बेनो किडनिनि माबाथ' दिनै थाइसे थाइनैजों जाया गैयाबाबो माने बेयावथ' खमसे खम 1.5 लिटार माने नांखागोन ओंखायनो आङो दिनै बे बिसया साराबोथ' बेखौ हारसिंथ' हाजोबा जानायखाय माने आङो रायजो राजानिसिम नंखायनो मानोसो जाय बेसेबां अननानै माने होयो नैबेखौ आं एसे माने खावलायनाय जाहैबाय आरो बेनो। थेंक इउ।